देग्लाय जानो गोनां HSLC एग्जामाव जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक एग्जाम लिरगोन बे भिडिअखौ गोसो होनानै नाय आरो खोनासं। Board of Secondary Education Assam Guwahati 21 www.sebaonline.org email boardassam@gmail.com HSLC/AHM Examination 2020 Program Morning आवबो दङ आफ्टरनुन दङ मर्निंनि टाइमा जाबाय 9 AM to 12 noon माने 9टानिफ्राय 12टासिम ओमफ्राय बेलासिनि टाइमा जाबाय 1:30 PM to 4:30 PM फर्स्ट एग्जाम February 10, 2020 Monday माने फेब्रुवारिनि 10 तारिख समबार खालि दङ इंलिश बेलासियावहाय गैया February 11, 2020 Tuesday फेब्रुवारिनि 11 तारिख मंगलबार खालि दङ फुङाव मिउजिक डान्स गारमेन्ट डिजाइनिं बेलासियाव दङ फाइन आर्ट February 12, 2020 Wednesday फेब्रुवारिनि 12 तारिख बुधबार खालि दङ फुङावहाय मणिपुरी बड' सान्ताली बेंगाली ओमफ्राय बेलासियावहाय गैया February 13, 2020 Thursday फेब्रुवारिनि 13 तारिख बिस्तिबार खालि दङ फुङाव एडभान्स मैथ्स संस्कृत जिअग्राफी हिस्ट्री होम साइंस नेपाली कम्पिउटार साइंस आराबिक पर्शियन ओमफ्राय बेलासियावहाय गैया February 14, 2020 Friday फेब्रुवारिनि 14 तारिख शुक्रबार खालि दङ फुङावहाय हिन्दी आराबिक लिटारेचार ओमफ्राय बेलासियाव गैया February 15, 2020 Saturday फेब्रुवारिनि 15 तारिख शनिबार खालि दङ फुङाव आसामिस ओमफ्राय बेलासियाव गैया February 17, 2020 Monday फेब्रुवारिनि 17 तारिख समबार खालि फुङाव दङ ससियेल साइन्स ओमफ्राय बेलासियावहाय गैया February 20, 2020 Thursday फेब्रुवारिनि 20 तारिख बिस्तिबार खालि फुङाव दङ फिग एन्ड एक्वार्ड वेभिं एन्ड टेक्सटाइल ओमफ्राय बेलासियाव गैया February 22, 2020 Saturday फेब्रुवारिनि 22 तारिख शनिबार खालि फुङाव दङ जेनेरेल साइन्स ओमफ्राय बेलासियाव गैया February 25, 2020 Tuesday फेब्रुवारिनि 25 तारिख मंगलबार खालि फुङाव दङ जेनेरेल मेथ्स ओमफ्राय बेलासियावहाय गैया February 28, 2020 Friday फेब्रुवारिनि 28 तारिख शुक्रबार खालि दङ फुङाव MIL/English ब्रेकेटआव दङ IL ओमफ्राय बेलासियाव गैया February 29, 2020 Saturday फेब्रुवारिनि 29 तारिख शनिबार खालि फुङावहाय गैया ओमफ्राय बेलासियाव दङ फार्स्टआव वुडक्राफ्ट सेकेन्डआव रिटेल ट्रेड NSQF थार्डआव दङ IT/ITES NSQF फोर्थआव दङ प्राइभेट सिकिउरिटी NSQF फिफ्थआव दङ हेल्थ केयर NSQF सिक्सथआव दङ एग्रिकालचार एन्ड हर्टिकालचार NSQF ओमफ्राय लास्टआव दङ टुरिस्ट एन्ड हस्पिटालिटी NSQF ओमफ्राय गाहायाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन दङ प्लिज नोट A number 5-minute extra time is allowed from 8:55 AM to 9 AM in the morning shift and 1:25 PM to 1:30 PM in the afternoon shift to read the question paper only. The officer in charge will arrange distribution of question papers accordingly. माने बेवहाय बुंदों एग्जामा 9टानिफ्राय सुरु जागोन ओमफ्राय नोंसोरो क्वेश्चन पेपारखौ 8:55 आवनो मोनगोन माने 5 मिनिट फरायनो थाखाय टाइम होनाय जागोन फुङावबो आरो बेलासियावबो एग्जामा सुरु जागोन 1:30 निफ्राय ओमफ्राय किन्तु पेपारखौ मोनगोन 1:25 आवनो माने 5 मिनिट फरायनो थाखाय क्वेश्चन पेपार फरायनो थाखाय टाइम होनाय जागोन आरो only officer in charge माने जायफोरा इन चार्ज दङ मास्टारफोर बिसोरल' क्वेश्चन पेपारखौ होनाय जागोन बी नम्बर Modern Indian language MIL Assamese Bengali Hindi Bodo Manipuri Nepali Khasi Garo Mizo Hamar and Urdu there will be separate question papers for the subjects Assamese Bengali Hindi and Urdu MIL for high madrasa candidates having 50 mark and time duration 2 hours माने नोंसोरथ' गावसोरनि MIL खौ मिथिखागौ ओमफ्राय जायफोरा हाई माद्रासा केन्डिडेट माने माद्रासा स्कुलनि गथ'फोर दं बिसोरनि थाखाय Assamese Bengali Hindi and Urdu पेपारा बेलेग जागोन 50 मार्कनि आरो बिसोरनि टाइमा मात्र जागोन 2 hours ओमफ्राय सी नम्बराव दं इलेक्टिभ लेंगुवेजनि टाइमा जागोन 3 hours 3 घन्टा एन्ड इन लिउ लेंगुवेज लिउ माने इन चार्ज माने माबा बेलेग आरोना इलेक्टिभनि बाहेरा बेलेग लेंगुवेज लादोंबा बिनि टाइमा जागोन 2 hours there will be a common question paper with group A and B for each language that is Assamese Bengali Hindi Bodo Manipuri and Santali irrespective of elective or lieu language
ओमफ्राय नोंसिना जे इलेक्टिव लैंग्वेजआवहाय ग्रुप ए ग्रुप बी थागोन नोंसोरो ग्रुप ए आरो ग्रुप बी नि क्वेश्चनखौबो नोंसोरो लिरनांगोन माने एटेम्प्ट खालामनांगोन ओमफ्राय डी नम्बर कैंडिडेट offering elective subjects will have to appear in both the group A and B, while in lieu language the candidate will have to appear in group A only, which will be treated as Assamese, Bengali, Hindi, Bodo, Manipuri and Santali respectively. जायफोरा इलेक्टिव लादों बिसोरो ग्रुप ए आरो ग्रुप बी खौबो एटेम्प्ट खालामनांगोन आरो इन लिउ लैंग्वेज जायफोरा लिउ माने बेलेग आरोना इलेक्टिवनि बाहेरा बेलेग लैंग्वेज लादोंबा बिसोरो मात्र ग्रुप ए खौल' एटेम्प्ट खालामनांगोन माने ग्रुप ए खौल' लिरनांगोन ग्रुप ए बी खौ लिरनाङा ओमफ्रायो एसामिस बेंगालि हिन्दी बड' मणिपुरि दं सान्तालि दं बिसोरबो गासिबो इलेक्टिवआवनो गोलैखायो नालाय बिसोरो गासिबो ए आरो बी खौ लिरनांगोन ओमफ्राय इयाव दङ द प्रेक्टिकल एग्जाम विल बी हेल्ड अन 21st and 22nd January 2020 ओमफ्राय प्रेक्टिकल एग्जामा 21 आरो 22 तारिखआव जागोन जानुवारिनि बेनोसै